गोजान खाथिनिफ्राय सफैनो हानाय गासैबो आलासि नोंथांमोन इसोरखौ अनग्रा इसोरखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो फोथायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो गिबियावनो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव जोंनि अननाय गोजोननायखौ जासिग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि समा 10:30 अलमोस्ट जाबाय। जोंनि प्रग्रामनि टाइमा जोब्बाय, किन्तु अब्लाबो जों इसोरनि रावखौबो जों सोलोङालासे थानो हानाय नङा। बेखायनो आङो इसोरनि रावखौ सोलोंनायनि फाले जों थांनि। मोननैसो परामर्शखौ आं बयनिबो लागै दोननो सानग्रोदों। इसोरनि रावखौ सोलोंनायनि सिगां बे बिषयखौ अन्नानै गोसोआव ला। बाइबेलनि तत्वखौ बुजिनायाबो बेयो पवित्र आत्मानि मोनसे गिफ्ट होननानै जों मिया सोलोंदों। डिसार्निं स्पिरिट बुजिनो हानायाबो बेयो आत्मानि मोनसे गिफ्ट। जों बेखौ मिया सोलोंदों। मोनसे बिषयखौ जोङो आरोबाव गोसोआव लानो नांगौ। जेब्ला जोङो बाइबेलनि खोथाखौ फरायो एबा जोङो बुजिनो सेस्था खालामो, बैयाव मोनसे पदफोरखौ खेबखांलाबायोब्ला जों बुजिनाय नङा। बाइबेलखौ फरायनायनि, बाइबेलखौ बुजिनायनि मोनसे तारिखा दङ। बेखौनो बुङो जाबाय हारमेनिटिकेल इन्टारप्रिटेशन। अन्नानै गोसोआव ला, बाइबेलखौ बिजिरनायनि मोनसे तारिखा दं। बेखौनो इंराजियाव हारमेनिटिकेल, गोरोबनाय। एकदम हारमनि माने गोरोबनाय, मोजाङै। जेब्ला जों बाइबेलखौ नायो, हिस्टरिकेलाव नायनांगौ, कन्टेक्सुअल नायनांगौ, ग्रामाटिकेल नायनांगौ, लिटरेल नायनांगौ। इसोरा बे समाव सोरजों रायज्लायदोंमोन, मानो बुंदोंमोन, मानो गोनांमोन, सिगाङाव मा बुंदों, उनाव मा बुंदों, हल बुकआव मा बुंदों, बे चैप्टाराव मा बुंदों, जों बुजिनांगोन। गेजेर गद' मोनसेल' लायोब्ला जोङो मिस इन्टारप्रेटबो समाव जानो चान्स थायो। बेखायनो आं खावलायदों, जेब्ला नोंसोर बाइबेलखौ फरायो, हल चैप्टारखौ फराय, हल बिजाबखौनो फराय। मोनसेल' खेबखांलाबानो दा फराय। बिनि सिगाङावबो कानेक्शन थायो। जि बाथ्राखौ जों बुङो, बिनि सिगाङावबो बिनि कानेक्शन बाथ्राफोर थायो, बिनि उनावबो बिजों कानेक्शन बाथ्रा थायो। माखासे बाथ्राफ्रा जोबनाय चैप्टारावबो थाहैनो हागौ। बेखायनो बाइबेलखौ जेब्ला जोङो फरायगोन, फरायनायनि मोनसे तारिखाखौ गोसोआव ला। हारमनिकेलनि जे रुल्स दङ, बेखौ फल' खालाम। बे रुल्सआनो जाबाय, बे कन्टेक्सआ मानि थाखाय, सोरखौ बुंनाय जादों, इजराइलारिफोरखौ बुंदोंमोन नामा, इजराइलानि पापनि थाखाय बुंदोंमोन नामा, इजराइलारिफोरखौ गोसो फाफिनो बुंदोंमोन नामा, मानो, आदि मण्डले बुंदोंब्ला पौला मानो बुंदोंमोन, मा समस्या दंमोन बिसोरावलाय। जोङो जागायजेननाय हराव नायदोंमोन। करन्थियानि हल बेकग्राउन्डखौ आं नोंसोरनो लाबोदों। करन्थिया मण्डलिनि अबस्था माबायदिमोन, करन्थिया सिटिनि अबस्था माबायदिमोन, मानो पौला नैबे पवित्र आत्मानि गिफ्टखौ बे समावहाय बिसोर लिरहरदोंमोन। बे बिषयफोरखौ आङो जागायनाय हरावनो नोंथांमोनहाय एक्सप्लेन खालामजोबनाय जादों। बेखायनो जोङो बयबो इसोरनि मानसिफोरखा जोङो बाइबेलखौ हारमेनिटिकेलि इन्टारप्रेट खालामनाया गोनां। दहाय सासे फंबाया बुंदों, फास्टिंखौ मोजां मोना, फास्टिं होबथायो। आं सानदों रावबो जोङो फास्टिंखौ मोजां मोनै बेयाव गैया। आंबो फास्टिं लायो, नोंथांमोनाबो लायो। जोंनि बिबिसिनि केलेन्डारावबो एभ्रि मान्थ फास्टिंनि केलेन्डारावनो दङ। थारमाने बिबिसिया जों फास्टिं खालामा बे नङा, बिबिसिनि मानसिफ्रा फास्टिं खालामा बे नङा, फास्टिंखौ मोजां मोना बे नङा। आन्थाय तारिखा बेसो। एक्सट्रिम थांनानै बहाबा नोङो सौदुर हैगोन नामा? जोङो मटर गारिखौ जेब्ला सालायो, बे
मटरहा ब्रेक थायाब्ला एक्सिडेन्ट जायो जोङो बोरै गिदिंनांगौ गारिखौ बोरै फावसायनांगौ बोरै बेल होनांगौ जों बेखौ रोंनांगोन नङाब्ला मा जायो सैताना बेजोंनो जोंनि गेजेराव हाबनानै खामानि मावनो खाबु मोनो रोङा माने नोङो मटर सालायोब्ला मा जायो एक्सिडेन्ट जायो एक्सिडेन्ट जाब्ला मानसिया मा जायो थै गयो बेगेंफोर बायो हस्पिटालाव जों थाहैनांगोन जों बेखौ मिथिनांगोन जोङो गासैबो बिषयाव हलिस्टिक वे जोङो नायनानै सोलिलांनो नांगौ बेखायनो जाकबा मोनसे बाथ्रा बुंदों दे नोंसोर गोबां फोरोंग्राफोर दाजा होनदों फोरोंग्राफोरा बांसिन बिसाराव गसंनांगोन फोरोंग्राफोरा बांसिन दन्द दङ होननानै जाकबा बुंदों बेखायनो जोङो फोरोंग्रा जानायनि सिगां जों साबधान जानांगोन बाइबेलाव मा बुंदों बेखौ गोसो होनानै जों फरायग्रोनांगोन आंबो नोंथांमोनयावबो फैनायनि सिगां प्रार्थनाजों फास्टिंजों आं गोबां फरायदों इसोरनि तत्त्वखौ नों माबोरै बेयाव थानाय मानसिफोरनो बुजायनो इच्छा दं इसोरनि तत्त्वखौ जों इसोरनि जिउनि दैदेननायजों इसोरनियाव सोंनांगौ इसोरा जोंखौ मा फोरोंनो नागायदों आरो जों बेफोरखौ सोलोंलांनांगौ आरो जों मेच्युरिटि जालांनांगौ आं बेखौनो नोंथांमोननिसिम जोंनि बे ओनसोलाव बेबायदि गुलाय गुजाय जादोंब्ला आं खावलायदों जों रावबो फास्टिं नाङा होननानै जों बुंग्रा निसय थानाय नङा जों उपबासखौ जों लायो नाथाय जोङो एक्सट्रिम जायोब्ला समाव सैताना बेयाव खामानि मावनो खाबु मोनो साबधान जा होननानै पौला बेखायनो परामर्श होदों जोंनि आत्मिक जिबनखौ जों लुखांनाया जोंनि दायथ' जोंनि नांगौखौ इसोरनो खोन्थानायाबो जोंनि दायथ' बेखौ जों मावखानांगोन जिसुआनो जोंनो फोरोंखादों नाथाय जों गावजों गाव दला दलि गावजों गाव मिसआन्डारस्टेन्डिं जायोब्ला इसोरनि रायजोआ लुखांजानाय नङा इसोरनि इच्छाया मा मण्डलिखौ इसोरा मानो गायसनदों इसोरनि हास्थायनाया जोंनि मण्डलिनि गेजेरजों मा बेखौ जों मिथिनांगोन बाइबेला जोंनो मा फोरोंदों बाइबेलखौ फराय गले गले आं खावलायदों बाइबेलखौ फराय जेब्ला जों हल बिजाबखौनो फरायो मेगननियाव मोदै गवाब्ला थानो हाया खिन्थु जों बहाबा खेबखि खालामला बायोब्ला जों बुजायनाय नङा पौला बेयाव मा बुंदोंमोन तिमथिखौ पौला मा बुंदोंमोन जाकबा मा बुंदों जहना मा बुंदों लुकासआ मा बुंदों जों बुजिनो हाया जायो बेखायनो जों हल बिजाबखौ जों मोजाङै फरायोब्ला जों बुजिनो हायो दानिया जोङो जोंनि टीम मा पबित्र आत्मानि गिफ्ट जों बेखौनो सोलोंबोगासिनो दङ माखासेफ्रा दिनै गोदानै फैदों बेखायनो आं क्विक रिकेप होनो सानदों पबित्र आत्मानि गिफ्ट जोङो नायदों गासै 21टा पबित्र आत्मानि गिफ्टफोरखौ जोङो लिस्ट खालामनाय जादों पबित्रनि आत्मानि जि बोरदान बेखौ जोङो 21टा मोनसे नङा मोननै नङा 21टा गिफ्टफोरखौ जोङो नायनाय जादों गांसेनि करिन्थियानि 12:8निफ्राय 9टा पबित्र आत्मानि गिफ्टखौ जों नायदोंमोन गांसेनि करिन्थियानि 12:28 जोङो आरोबाव मोनब्रै गिफ्टखौ पौला एड खालामबावनायखौ जों नायदों रमियानि लिरनाय 12:6निफ्राय 8 पौला बेयाव मोनब्रै आरोबाव पबित्र आत्मानि गिफ्टखौ एड खालामबावनानै बुंनायखौ जोङो मोननो हायो पौला इफिसियानि 4:11 मोननै गिफ्टखौबो एड खालामबावनायखौ जों मोनदों गाहाम खौरां खिन्थानाय इभान्जेलिज्म आरो सेफार्डिं आरो जोङो नायदोंमोन गांसेनि पिटरनि 4:9निफ्राय 10 बेवहाय आरोबाव मोनसे पबित्र आत्मानि गिफ्टखौ जों नायदोंमोन बेनि उनाव जोङो नायदोंमोन गांसेनि तिमथि 2:1निफ्राय 2 आरज खालामसग्रा गिफ्ट बेखौबो तिमथिनि गेजेरजों
पौला तिम'थिनो रिभिल खालामनाय जादोंमोन। बे गासै 21टा गिफ्ट्सफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो नायदों। बे गासै 21टा गिफ्ट्स नोंथांमोना खोनासंनो लुबैदोंब्ला बियो मा मा गिफ्ट्स आं खनसे फरायनानै होबावनि। नाम्बार 1 जाबाय गिफ्ट अफ विजडम, गियाननि बाथ्रा बुंनो हानाय। नाम्बार 2 मिथिनो हानाय नलेज, सैथोखौ मिथिनो हानाय, बाइबेलनि थाखोमानाय बिसयखौ मिथिनो हानाय गिफ्ट। 3 नम्बर फोथायनाय, इसोरनि रैखाथि जगायनाय आरो आरजनि फिननाय होनायाव जों भरसा खालामनो हानाय। 4 जों नायदोंमोन जब्रा सायख'नाय, गिफ्ट अफ हिलिं, जिउआव आरो मोदोमाव सायख'नाय। हिलिं बुस्थुखौ जोङो सब समाय मोनसेयावल' नायो, खिन्थु मोननैबो आयदायाव जों नायनांगौ। both spiritual healing and physical healing। देहायाव सोखानानै जिबनाव सोखायाब्ला ओंथि थानाय नङा। both healing बेयाव नांगौ जानानै फैदों। 4थियाव जों नायदोंमोन गिफ्ट अफ प्रफेसि, बाहाबादि होनाय। आरो बे बाहाबादि होनाया दिनै बियो एक्जिस्ट दंना गैया जों बेखौबो नायदोंमोन। 7 नम्बराव जों नायदोंमोन मोजां आरो गाज्रि जिउखौ बिजिरनानै होनो हानाय डिसार्नमेन्ट स्पिरिट, बेबो मोनसे गिफ्ट। गुबुन गुबुन रावफोर बुंनो हानाय, बेबो मोनसे गिफ्ट। जाय गिफ्टखौ आदि मण्डलीयाव होनाय जादोंमोन मोनसे थांखिनि थाखाय। पौला बे गिफ्टखौ मा बुंदों जों बेखौबो नायबावनाय जादों। 9 नम्बराव गुबुन रावफोरखौ बिजिरनानै होनो हानाय गिफ्ट, इन्टारप्रिटेसन। बे गिफ्ट्सफोरखौ पौला नैबेयावहाय 9टा गिफ्ट्सखौ फार्स्टआवहाय मेनसन खालामनाय जादों। बिनि उनाव बे गांसेनि करिन्थिनि 12:28 बियो आरोबाव 4 गिफ्ट्सखौ एड खालामबावनाय जादों। माखासे रिपिटिसन दङ, माखासेखौ बेयाव एड खालामदों। 7थियावनो थोनहर जानायफोर एबा मिशनारि हाबा मावनायनि गिफ्ट, फोरोंग्राफोर टिचिंनि गिफ्ट, गुबुनखौ हेफाजाब होग्राफोर हेल्प एबा सार्भिसनि गिफ्ट, आरो 4थियाव प्रशासन सलायगिरि एबा एडमिनिस्ट्रेशननि गिफ्ट। बे 4 गिफ्टखौबो बेवहाय एड खालामबावदों। बेनि उनाव जोङो रमिय'नि 12 एरियाव नायोब्ला 6निफ्राय 8नावबो आरोबाव 4 गिफ्ट्सखौ पौला बुंबावदों। गोसो दुंखांहोनायनि गिफ्ट, एक्सहर्टेशन, इनकारेजमेन्ट, दान होनायनि गिफ्ट, गिफ्ट अफ गिभिं, आरो दैदेनगिरि लिडारशिपनि गिफ्ट। दहाय जोङो दैदेनगिरिया बुंलांबाय जोंनि बे ओनसोलाव दैदेनगिरिनि आंखाल। दिस इज अल्सो गिफ्ट अफ गड, इसोरनि गिफ्ट। बेखायनो जोङो बे दैदेननायनि गिफ्टखौबो जों इसोरनाव जों बिनानै लानो नांगौ, जाहाथे जों मण्डलीखौ मोजाङै दैदेनलांनो हायो। अननायनि होनाय, अननाय होनाय एबा अनखांनाय, इंलिसाव मार्सि होनदों। गिफ्ट अफ मार्सि, अननाय एबा अनखांनायनि गिफ्ट। एफिसियाव बुंदों गाहाम खौरां खिन्थानायनि गिफ्ट, जोथोन लागिरि बेंगिरिनि गिफ्ट, आलासि सोंनायनि गिफ्ट, हस्पिटालिटी। दिनै बेखायनो आइजोफोरा दिनै आलासि सोंगिरिफोर, आलासि सिबिनो गोरों, बेबो इसोरनि पबित्र आत्मानि मोनसे गिफ्ट। आरज खालामसग्रा, मालायफोरनि थाखाय जों बिसनानै होयो, बयबो जोङो स्वर्गयारिनि थाखाय बिदों, बेबो जाबाय पबित्र आत्मानि मोनसे गिफ्ट। इसोरा जोंनो बे गिफ्टखौ होनायखायसो जों गुबुननि दुखुआव दुखु जाफानानै प्रार्थना जों खालामस'नो हायो। बे गिफ्ट्सफोरनि गेजेराव पौला स्पेसिफिकेलि 3 गिफ्ट्सफोरखौ बियो मेनसन खालामदों दै। बे आंनि बुंनाय नङा, बाइबेलाव लिरनाय दं। गांसेनि करिन्थियानि 13:8 पौला बेखौ लिरनानै गालांदों। अननाया अनजिमा गैयैनो, आन्थाय नाबैनि बुंनायफ्रा जोबगोन, गुबुन रावफोरजों बुंनायफ्राबो थाबथागोन, गियाना गोमागोन। बे बिसयखौ पौला लिरदों, आं बुङाखै बेखौ। पौलानो बे गिफ्ट्सफोरनि बाथ्रा बुंदों, आरो बे पौलानो बे एखे करिन्थियानिफोरखौनो बुंफिनबावदों। बे 3 बिसया जोबनानै थांगोननो माब्ला? मानोना जोङो मिथिफुंजोबा
आरो बुंफुंजोबनोबो हाया दस्रा बुंगोन नाथाय गासैबो जाफुंब्ला दानि आसखान्दाफ्रा जोबगोन इंलिसाव बेबायदि बुंदों when perfection comes the imperfect disappears जेब्ला आबुं जाजोबगोन बे आसखान्दाफ्रा गैयै जागोन जोङो नायदोंमोन बेयाव थिय'लजिकेल डिबेट्स दं होननानै आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन माखासेफ्रा बे जेब्ला आबुङा जाजोबगोन बेखौ सोरबा सोरबा बुङो जिसु ख्रिस्टनि फैफिननायखौ सोरबाया बुङो सासे ख्रिस्टियाना थैनानै थांनायखौ जेब्ला जों थैनानै थांबाय अब्ला बे आबुङा जाबाय होननानै सोरबाया बुङो मण्डलिनि फोथायारिफ्रा फोथायनायाव गोगोम जानायखौ राफुंसार जाब्ला जों बेफोर गासैखौ मिथिजोबगोन होननानै सोरबाया बुङो आरो बांसिना बुङो जेब्ला जोंहा 66टा बिजाब कमप्लिट बाइबेला जोंनि आखायाव थागोन बेयो जोबनानै थांगोन आंनिया बुंदोंमोन जेब्ला पलआ बे लाइजामखौ लिरदोंमोन जोंनि आखायाव कमप्लिट 66टा बिजाबा आखायाव गैथ'वामोन दिनै जों जे फरायदों बे पलनि लिरनायखौ जों फरायगासिनो दंथ' जेब्ला पलआ फार्स्ट करिन्थियाननि लाइजामखौ लिरदोंमोन पलआ सेकेन्ड करिन्थियानखौ लिरथ'वाखैमोन बुजिदोंना खोथायाना फार्स्ट लाइजामखौ जेब्ला करिन्थियारिफोरनो हरदोंमोन सेकेन्ड लेटारखौ बियो हरथ'वाखैमोन थारमाने प्रथमनि उनाव सेकेन्डबो दंबावो थारमाने जेब्ला बे लाइजामखौ हरदोंमोन कमप्लिट बाइबेला जोंनि आखायाव गैथ'वामोन दिनै जोंहा माबा खमि दं नामा बाइबेलावलाय माबा प्रफेटिक भिजननि खम दं नामा बाइबेलावलाय गैया मा जाबोगोन उन भबिष्यतनि गासैखौबो नुजाहोजानायाव रेभेलेशनाव लिरनानै दोनजोबनाय जाखाबाय गोदान अख्रां गोदान हा सृष्टि खालामनायसिम जातिजों जाति दावहा नांगोन बाइबेलाव दङ बांग्रि जागोन बाइबेलाव दं ओइकनमिया बांलांगोन बाइबेलाव दं नायनो हालायैया बाइबेलाव दं जोबनाय बोथोरनि दृश्यखौ पलआ तिमथीनो ख्रा ख्रा लिरहरदों जोबनाय बोथोराव मानसिफोरनि गोसोआ मा जागोन बाइबेलाव दङ जोंखौ जिसुआ लांनो फैगोन बाइबेलावनो दङ जिसुआ जोंखौ मोगेन मोख्रेब समाव जोंखौ बोखांना लांगोन बाइबेलावनो दङ थैनायफ्रा सिखांगोन बाइबेलावनो दङ जिसुखौ जों मेगनजों मोगा मोगा मोनगोन बाइबेलावनो दङ नोरक आरो सोरगोनि खोथा बाइबेलावनो दङ पाप आरो धोरोमियानि खोथा बाइबेलावनो दङ मबे बिसयाथ' दिनै बाइबेलाव गैया एभ्रिथिं दिनै जोंनि 66 बाइबेलाव खान बिजाबाव कमप्लिट रेभेलेशना दङ बेखायनो बाइबेलखौ इसोरनि जिउजों लिरनायखाय इसोरनि जिउजों जोङो बे इसोरनि बाइबेलखौ बुजिनो हायो आङो मोनसे थिय'लजिकेल डिबेट्सखौ बेहाय नोंसोरनो खोन्थादोंमोन जायफोर गोदान नोंथांमोननि थाखाय आं एसे रिपिट खालामदों जोङो मिथिगौ निउ टेस्टामेन्ट बाइबेलखौ ग्रीकआव लिरदों अल्ड टेस्टामेन्टखौ हिब्रुआव लिरदों भाषा दै जों बेखौ दानस्लाय बर'आव जों दिनै फरायदों अरिजिनेल टेक्स्टआव ग्रीकआव जेब्ला नायो पारफेक्शन सोदोबखौ टेलियस होननानै बुंनाय जादों टेलियस माने पारफेक्ट फुलफिलमेन्ट कमप्लिट मेच्योर बेनि ओंथिया माने आबुं जाजोबनाय आरो नैबे टेलियस सोदोबखौ बाइबेलाव टेलियन सोदोबजों बाहायनाय जादों टेलियन माने बेयो मोनसे एडजेक्टिभ फर्मआव लिरनाय जादों एसे निउट्रेल जेन्डाराव बेखौहाय मेनसन खालामनाय जादों निउट्रेल जेन्डाराव मेनसन खालामनायखाय जोङो बेखौ बुजिनो हादों जे इट इज रेफारिं टु थिंग्स मुवा बेसादखौ बुंनाय जादों माने मुवा एबा बेसादखौ बुंनाय जादों बेखायनो आं फोथायो बे फार्स्ट करिन्थियान 13 आव लिरनाय 30 10 आव लिरनाया बे पारफेक्शना बेयो
माखौ बुङो कमप्लिट बाइबेल दा कानन जायखौ कानन होनो इंलिसाव कानन कमप्लिट 66 बाइबेला जेब्ला जोंनि आखायाव थागोन the imperfect will disappear होननाया जागोन आं बेखौ फोथायो मानोना जोंनि आखायाव दिनै कमप्लिट बाइबेला दंसै गासैबो परामर्शफ्रा जों बाइबेलाव मोनो बेखायनो बाइबेलखौ फराय दिनै जोंनि आखायाव बे कमप्लिट बाइबेला दङखाय कमप्लिट रेभेलेशन कमप्लिट भबिष्यतबाणीया बाइबेलाव जोंनि दङ दानि जोंनि दिनैनि फुंनि सेसनाव जोङो मोनसे स्पेसिफिक गिफ्टखौ जोङो नायनि बेनो जाबाय गिफ्ट अफ इभान्जेलिज्म गोबाङानो आं सानो बे गिफ्टखौ जों मोननो लुबैया गिफ्ट अफ इभान्जेलिज्म जोङो गिफ्ट अफ हिलिंखौ मोननो लुबैयो गिफ्ट अफ प्रफेसि माबा माबिखौ जों मोननो लुबैयो गिफ्ट अफ इभान्जेलिज्मखौ जोङो मोननो लुबैया मानसिफ्रा मानोना बेवहाय खस्थ' दङ बखिजानाय दङ मालाबा बुजादोंबो आं सानो बेखायनो जों गिफ्ट अफ इभान्जेलिज्म प्रसार होनायनि जे गिफ्ट जों बेखौहाय जों ख्रिस्टियानफ्रा समाव जों मोननो लुबैया आरो गोबां ख्रिस्टियानफ्रा बियाबो जानो हागौ सोमो गोनां हाबा मावनो थाखाय जों इसोरनाव बियो बोर बियो लेखा गोरों जानो थाखाय जों इसोरनाव बोर बियो इभान्जेलिज्म खामानि मावनो पबित्र आत्मानि बोरखौ जों समाव बिया जोङो बाइबेल सारि मोनसे फरायनानै लानि एफिसियाननि लिरनाय सारि अध्याय 11 निफ्राय 12 खौ जों फरायनो गालातियान एफिसियान एन्ड देन फिलिपियान दङ गालातियानि एफिसियाननि सारि अध्याय 11 निफ्राय 12 खौ जों फरायनो मानसिफोरनो बोर होनाया बेनो बियो खायसेखौ थिनहरजानायफोर खायसेखौ नाबिफोर खायसेखौ खोथा बायग्राफोर खायसेखौ मण्डलीनि दैदेनग्राफोर आरो खायसेखौ फोरोंग्राफोर फसंदों गासै इसोरनि मानसिफोरखौ ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां हाबानि थाखाय थाम थिम खालामनानै ख्रिस्टनि मोदोमखौ लुखांनो बियो बोरफोरखौ होबाय जोंनो जे बोरफोरखौ होदों ख्रिस्टनि मण्डलीखौ लुखांनो बियो जोंनो बे बोरफोरखौ होबाय ईश्वरनि बाइबेलखौ बुजिनो फै जों प्रार्थना खालामो अनसुला ईश्वर जिउ आफा आङो नों गोथां ईश्वरनि खाथियाव फैदों नोंनि डिभाइन थाखुमानाय तत्वखौ जोङो सोलोंदों नोङो आंनि गेजेरजों दिनै फुंनि गेजेराव नोङो जोङो मा फोरोंनो इच्छा दं नोंनि जिउजों नों खोथा बुंदों बेयाव जिरायनानै नों थानाय नोंनि बिसासि फिसाफ्रा नोंनि रावखौ नोंनिफ्राय खोनाथों नोंनि आथिं गुदियावनो आंनि जिबन आरो बे टाइमखौ गथायनानै जिसुनि मुङाव बियो आमेन गिफ्ट अफ इभान्जेलिज्म जोङो पवित्र आत्मानि गिफ्ट बे गिफ्टनि मोनसे गिफ्टआनो जादों गिफ्ट अफ इभान्जेलिज्म आरो बे गिफ्टआ इभान्जेलिज्मनि जि गिफ्ट बेयो खालि गिफ्टल' नङानो बेयो जाबाय ख्रिस्टनि मोनसे गेदेर बिथोनबो गिफ्ट अफ इभान्जेलिज्म प्रसार होनायनि जे पवित्र आत्मानि गिफ्ट बेयो खालि मोनसे गिफ्टल' नङा बे बिषयाव जिसु ख्रिस्ट गेदेरथारै बिथोन होदों ए ग्रेट कमिसन माथाइनि लिरनाय 28 अध्याय 18 बेबायदि लिरदों देन 19 नाथाय जिसुआ बिसोरनि खाथियाव फैनानै बिसोरखौ होनदों सोरगो आरो बुहुमाव एखे मानिखौ आंनो होबाय जिसुआ मा बुंदों सोरगो आरो बे बुहुमनि एखे माने क्षमता अथरिटिखौ आंनो होबाय आंनि बे क्षमताजों बे अथरिटिजों आङो नोंसोरखौ बुङो बेनिखायनो नोंसोर जेरावबो थां
जिसुआ बुङाखै दे नोंसोर थांब्ला हामगौमोनलै एसे थांना खोन्थाहैयोब्ला हामगौमोनथ' जोंनि आसामाव जोंनि 3.5 कोटि मानसि दङ एसे थांना खोन्थाहैयोब्ला हामगौमोन दिनैबो जोंनि आसामाव 3.5% ख्रिस्टियान दङ एसे खोन्थाहैदो ना जिसुआ बेबायदि बुङाखै 18 मा बुंदों सोरगो आरो बुहुमनि अथरिटिखौ लानानै आङो नोंसोरखौ बुङो नोंसोरो थां मा बाथ्रा जाखो बेलाय Go ye therefore नोंसोरो जेरावबो थां जिसुनि बुंनाय जि थां go सोदोब बेयो जाबाय imperative mood imperative mood माने mood of ordering mood of commissioning आर्मी order बियो आर्मी मिलिटारियाव मा जायो जेब्ला लेफ्टिनेन्ट कमान्डेन्ट अफिसारा बुंगोन थां बिनि फोर्सफ्रा थाङाब्ला बिसोर गवा हायो नामा सोरबा जोंनि ग्रेटेस्ट कमान्डार स्पिरिचुअल लाइफआवहाय जिसु ख्रिस्टआ दाने जोंखौ बुंदों थां थाङाब्ला मा जागोन disobedient जादों दाने मानिया मानो पाप आदमनि पापआलाय माथोमोन आदमनि पापआ मानियै मानिनो हायैआनो आदमनि लागै गेदेर पाप आरो मानवनि मानियैनि थाखाय जों दिनै खस्थ' मोनबाय जिसु ख्रिस्टआ ग्रेटेस्ट कमान्डार बिथोन होग्रा बे जिसुआ जोंखौ बुंदों थां जों थाङाब्ला मा जागोन जों गोरोन्थि मावगोन इवेंजेलिज्मनि बिषया खालि पवित्र आत्मानि मोनसे गिफ्टल' नङा इवेंजेलिज्मनि बिषया प्रसारनि बिषया जिसु ख्रिस्टनिबो मोनसे गेदेर बिथोन बे गेदेर बिथोन आरो बे बिथोना it is a kingdom business जोङो संसाराव बिजनेस खालामो दखान होयो फानलाय बायलाय खालामो अनेक रोखोमनि जों बेबसाय खालामो बिजनेस खालामो बे प्रसारनि बिजनेसा जाबाय किंडम बिजनेस सोरगो रायजोनि बियो बिजनेस जीवननि बियो मोनसे बिजनेस जीवन बासायनायनि मोनसे बिजनेस ग्रेटेस्ट बिजनेस सासे मानसिनि जीवना बे मुलुगनि गासैबो दौरायनिख्रुइ मूल्यबानसिन जोंनि मानसिनि थाखाय बयनिख्रुइ गोनांसिना जाबाय परित्राण salvation जायखौ जों जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मोननो हायो जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावनायनि गेजेरजों जों परित्राणखौ मोननो हायो बे ग्रेटेस्ट salvationखौ मानसि मानिनो मोननो नांगौ मानसि मानियानो परित्राणखौ मोननो नांगौखाय जिसुआ इसोरा जोंनो बे किंडम बिजनेसखौ जोंनो होदों किंडम बिजनेस खालामनायनि गेजेराव बे नङा जे जोंनि दखान बाजार जोंनि प्रिथिबियाव थानाय बायलाय फानलाय खामानि मावनायखौ जों खालामनाङा बे नङा जोङो संसाराव थानायखाय हालुवानिबो खामानि मावगोन स्कुल कलेजावबो जों फरायगोन फोरोंगोनबो जोङो गासै बिजनेसखौ जों प्रिथिबियाव जों मावगोन बिनि गेजेरजों आङो जेराव दं बेयाव आं जिसुखौ साखि होनाया आंनि खामानि आं सासे बिजनेसमेनब्ला आं जेरावनो दं आंनि आगदा आखि सिगां गुबुन गोबां आंहा जिसुखौ मोननाय लोगोफोर थागोन बिसोरनो साखि होनांगौआ आंनि दायित्व मोनसे समाव बे मानसिफ्रा आंखौ बुंगोन सोरगोरायजोआव जेब्ला जों सहैगोन बे मानसिया नरकआव थांनाङोब्ला बे बुंगोन आङो नोंजों लोगोसे दखानाव आगदा आखि उन सिगां जेब्लायबो थाफाबाय थादोंमोन नोंजों आं साहा दखानाव साहा लोंफायोमोन नोंजों आं लोगो मोनदोंमोन नोंजों आं स्कुलाव फरायफायोमोन नोंजों आं हालुवानि खामानि मावबाय थायोमोन नोंजों आं दखानाव थाङोमोन किन्तु नोङो आंनो जिसुनि खोथा खोन्थायाखै जिसुआ परित्राण होनो हानाय परित्राणनि जीवन नों आंनो माब्लाबाबो खोन्थायाखै नों खोन्थायोमोनबा आं दिनै बेबायदि नरक रायजोआव सैनांनाय नङामोन जोंखौ बिसोरो बुंगोन बेनि थाखायनो
पला बेबायदि बुंदों आङो गाहाम खौरांखौ खोन्थानो लाजिया मानोना फोथायनाया गाहाम खौरां खोन्थानायजों फैयो फोथायनाया गाहाम खौरां खोनानायजों फैयो बेखायनो पला जि दिनाव दामास्कास लामायाव जिसुखौ लोगो मोनदों जि दिनाव दामास्कासआव मोगा-मोगि जिसुखौ लोगो मोनदों बे पला सासे गोरों मानसि सासे धनी मानसि सासे हाई क्लास मानसि बे मानसि गासै गावनि प्रफेसनखौ नागारजोबनानै सासे नंबां जाबां मानसि बादि गाहाम खोन्थाग्रा जाबाय बे पला रमियानि 1:14 दानि बुंबाय I am a debtor आङो सासे दारुआ पला दानि बुंबाय आङो सासे दारुआ ग्रीकआनो जाथों एबा ग्रीक नङियानो जाथों गोरोङानो जाथों रोङियानो जाथों आं बिसोरनि लागै दारुआ असमिया बेबायदि बुंदों असमिया दारुआ बुंखादों एसामिसआव दारुआ बुंदों प्रभुआ जे आंनि जिबनाव एसे गेदेर खामानि मावबाय आं बादि ख्रिस्टियानखौ थारना खालामग्रा मानसिखौ जिसुआ लिंबाय आं बादि अधर्मिया मानसिखौ गावनि खालामबाय प्रभुनि अननायखौ मोननानै आं दानि प्रभुनो मा होफिननो नोंथां आरो जों जे जिसु ख्रिस्टनिबो परित्राणखौ मोनबाय बे परित्राणा जोंनि मोजांजों नङा जोंनि धार्मिकताजों नङा जिसु ख्रिस्टनि ओरैनो होनाय दान बेखायनो इफिसिनि 2:8 बुंदों नयाव रावबो मानसिया जोङो गावखौ दुगा खालामनानै दालाथों जोंनि परित्राणा जिसु ख्रिस्टनि ओरैनो होनाय दान दा बेनिखायनो जहरनि 15 जिसुआ बुंदों नोंसोरो आंखौ नागिरनानै मोनाखै आंसो नोंसोरखौ नागिरनानै लाबोदों जाहाथे नोंसोरो आंनि लागै फिथाइ थाइसेग्रा व्यक्तिफोर जायो दिनै जे जोङो ख्रिस्टियान जादों जिसुखौ मोनदों गोबां हाजार हाजार मानसिनि गेजेराव जोंनि भारताव दिनै 140 कौटिसो मानसि दङ बेनि गेजेराव जों बायदि बर' जाम्बा जाम्था जों बायदि ट्राइबेल मानसिखौ इसोरा नागाराखै बहुत गोरों गोरों शिक्षित मानसिफोर दङ बहुत मोजां मोजां भद्र लोक दङ बेनि गेजेराव जों बायदि साधारन मानसिखौ जिसुआ गावनि खालामबाय बिहा मोनसे थांखि दङ जोंखौ लानानै बिहा उद्देश्य दङ जोंनि गेजेरजों गावनि महिमाखौ दिन्थिनो जोंनि गेजेरजों मानसिफोरनो गनायनि लामाखौ होनो परित्राणनि खोथा बुंनो इसोरा जोंखौ जेरावनो जों दङ राइट जायगायावनो जोंखौ बियो प्लेस खालामनानै दं जि जायगायाव नोंथाङा दं नोंथाङा थिग जायगायावनो इसोरा नोंथांखौ दोनदों बे जायगायावनो नोङो जिसु ख्रिस्टनि सोरांखौ होनो हायो नोङो जे जायगायाव दं बे जायगायावनो इसोरा नोंखौ राइट जायगायावनो दोनदों बे जायगानिफ्रायनो नोङो ख्रिस्टनि सोरांखौ हो इसोरा जोंनो जि गिफ्टफोरखौ होबाय बे गिफ्टफोरखौ लानानै नों जि जायगायाव दं इसोरनि अननायखौ प्रखा खालाम ग्रेटेस्ट लाभ जायखौ जों जिसुनिफ्राय मोनबाय जोंनाव जानाय पला बेखायनो जेराव तिमथिनो परामर्श होदों गांनैनि तिमथि 4:1 जों फरायलाङोब्ला जों नुनो मोनो ख्रिस्टनि बिथोना सिरियास होननानै तिमथिखौ बियो बुंहरदों जि दायित्वखौ आङो नोंनो होबाय बे दायित्वआ सिरियास मोनसे खामानि बे दायित्वआ नंबां जाबां नङा जोङो मण्डलीनि दैदेनगिरिफोर जोङो मण्डली दैदेननायनि बिबान मोनदोंब्ला इट्स ए सिरियास बिजनेस बेयो खेला गेलेनायनि बिजनेस नङा समाव जोङो मा जायो गिर्जाफ्राव दैदेनगिरि जेब्ला सायख'यो बेबो लाया होनो बैबो लाया होनो बैबो लाया होनो जों थाबनायखौ लानोसै आं जों समाव बेबायदि गोसोजों लायो इसोरनि खामानिखौ मावनो जों थावथिसो जानांगौ आङो सुकिदारनि बिबान होयोब्लाबो बेसे भाग्यवान इसोरनि मन्दिरखौ आं सिबनो मोनदों मा एसे खाफाल गोनां नोंलाय इसोरखौ खुलुमनो थाखाय आं प्रथम इसोरनि न'आव आं थांनो खाबु मोनो what a privilege to serve God सुकिदार मावनो मोनोब्लाबो बेसे रंजानाय
जों गोबां समाव जों सुबिदानि खामानिखौ मावनो लाजियो गन्था बुनो लाजियो what a privilege जोङो जिसुनि मुङाव थं थं गन्था बुनो मोननाय बेसे भाग्यवान जों इसोरनि खामानिखौ मावनो जों फासयनो नाङा दाउथि जों जानो नांगौ बिबान होयोब्ला जोङो आजावनो लानांगौ आरो जों गावनि लिडारशिप क्वालिटिखौ बिल्ड खालामनो जों सेस्था खालामनांगौ जों रावबो मानसिया जों गोरों जानानै फैया रावबो गोरोंखाखौ जों कनसेन्ट मोननाय नङा जोंनि मानसिफोरखौ जों बानायनांगौ लिडारशिपआव जों लुखांनांगौ लिडारशिप डेभेलप खालामनांगौ जों गोरों बानायनांगौ मण्डलियाव जों एग्रे बाग्रे दैदेनगिरिफोर थानांगौ जोंनि बर' ख्रिस्टियानफ्रा लैनिसाव लैलांनो लाबायो बिदि नङा ज' जों गेजेर हाबनो रोङा आङो जोंनि रेभरेन्ड आबनसिं गुबुनखौ चेन्नाइआव लाना थांदोंमोन बेयाव मोनसे एजी चार्चआव आं बिथांखौ लांदों बिसजनसो पास्टरफोरखौ चेन्नाइआव समाजा बहाय थैदोंमोन बहाय फबजादों बेफोरखौ दिन्थिनो लांदोंमोन थौ हिसाबैहाय सागोराव बिसोरखौ दिन्थिहैदों बोरै जिसुनि सेल्लाफ्रा सागोराव ना सारदोंमोन ना हमदोंमोन जाहाथे बिसोरो बेफोरखौ नुनानै फिल जानो हायो जों मोनसे गिर्जायाव थांदोंमोन बिसोर गंसे गिर्जायानो 35,000 मेम्बारनिबो बारा मोनसेल' गिर्जा 35,000निबो बारा हाबो बे गिर्जायावहाय जोंनिब्ला मा जायो बर'फ्रा 20 न'खर 50 न'खरब्लाबो देरद्रायबाय जों सानो 100 न'खरब्लाबो जों देरद्रायबाय सानो जोंनाव डिभिजन जानो नाबायो जों बेबायदि जानो नाङा जोंनियाव जायो लिडारशिप क्राइसिसआव जोंनि मण्डलिफ्राव बेबायदि जायो बेखायनो जोङो इसोरनि बिबानखौ मावनो आगदावथि जानानै अनलायनायजों जों इसोरनि मण्डलिखौ जों लुखांनो नांगोन इसोरनि मण्डलिखौ लुखांनो नांगोन दुइ फनाव तिमथेखौ पौला बुंदों ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ खिन्थानो जेब्लायबो थामथिम जा सिजन एन्ड आउट अफ सिजन जोंबा मा जायो गोबां समाव जों इसोरनि गाहाम रादाबखौ खिन्थानो थामथिमानो जाया पास्टरफ्राबो मा जायो देवबार सफैब्लासो फुङाव ओरै बाइबेल बोदाबो जोङो मा खोन्थानो जाखोरा बे सामारिया आइजोनिखौ खोन्थासाबनोसैलै बे आमोखानि सल'खौ खोन्थासाबनोसै व्हेरेज नोङो प्रेयार खालामना खालामा जोंनाव सासे मण्डलिनि फालक दङमोन दा बे जोंनि प्रेयार सेन्टारनि काउन्सिलर जानानै दं चिफ काउन्सिलर बिथाङा मोनसे समाव फालकमोन जोंनि मोनसे गिर्जानि फालक बिथाङा मा खालामोमोन दिनै रबिबार जायोब्ला गाबोन समबारनिफ्रायनो बियो नांगोल जेब्ला मोसौ दुब्लियाव हालेवना दुब्लियाव हालेवनायावनो बियो सानबाय थायोनो दानि रबिबाराव आं मा खोन्थागोन जोंनि मण्डलियाव मा नांगौ हालेवनाय समावनो बे सोंबाय थायोनो जोंनि मण्डलिनि मानसिफोरनो मा जाहोनांगौ आंलाय दानि रबिबारावलाय माबा दानोब्ला सिखा दानोब्ला आंनि मण्डलियाव मानि अभाब जानानै दं दानि रबिबाराव बिसोरनो आं मा जाहोनांगौ प्रभु इसोरनिफ्राय मेसेजखौ बियो सोङो जोंनि मण्डलिनि फालकनिफ्रालाय बिदि खालामो नामा खालामा दा हार्ट डिजायार जोंनि इच्छा जानायखौ इसोरा नागिरो अनजाग्राफोर जों इच्छा जाब्लासो जोंनो इसोरा परिपूर्ण खालामो बेखायनो सिक इउ शेल फाइन्ड होनदों नोंसोर नागिर अब्ला मोनगोन जों इच्छा जानांगोन जोङो दैदेननायनि बिबानखौ जों होबायब्ला सिजन एन्ड आउट अफ सिजन इसोरनि रावखौ बुंनो हानाय बायदि जों थाम थिम जानांगोन दैदेनगिरिफ्रा नङाब्ला हानाय नङा पौला बेखायनो बुंदों I am not ashamed for the gospel of Jesus Christ, for there is power of God unto salvation. आं इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थानो लाजिया मानोना बे इसोरनि गाहाम रादाब इसोरनि बोलो दङ आरो बे बोलोजोंनो मानसिफ्रा पापनिफ्राय परित्राणखौ मोननो हायो बे गेदेर बाथ्रा जोंनियाव दङसै बे गेदेर गाहाम खौरां जोंनि आखायाव दङसै ओंखाय जों बे
gift of evangelismखौ जोंनि मण्डलिया दिनै नेग्लेक्ट खालामनानै दं बे जिसुनि गेदेर बिथोनखौ जों दिनै नेग्लेक्ट खालामनानै दं दिनै जोंनि मण्डलिफ्रा जों नायाखै जोंनि भारताव दिनैहाय 2.17 बिलियन ख्रिस्टियानल' दङ out of 1.4 बिलियन 140 कौटिनि गेजेराव दिनैसिमबो जोंनाव 2.17 बिलियन near about 2 कोटी 20 लाखसोल' मानसि दङ ख्रिस्टियानफोर भारताव 3.5% सोल' ख्रिस्टियान दं जोङो इंडियन एक्सप्रेसनि रिपर्ट मथे जों नुयो जोंनि भारताव खमैब्लाबो 15 to 27,000 मानसिफ्रा थैयो सानसेयावहाय बे मानसिफ्रा थैदों आरो बिसोरनि जिबना बहा थांदों सानसेयाव जुदि 20,000सो मानसि थैयोब्ला जोंनि भारताव दिनैसिमबो 3.5% ख्रिस्टियानब्ला बिनि गेजेरावबो 2.5% सोल' रियेल ख्रिस्टियान माखासे नामधारिल' ख्रिस्टियान अब्ला बे मानसिफ्रा थैदों आरो नरकआव थांदों बे मानसिफोरनि पापनि जामिनखौलाय सोरथो लाबावनो जोंखौलाय इसोरा मानोथो ख्रिस्टियान खालामखो नङाब्लालाय इसोरा दस्राखौबो ख्रिस्टियान खालामनो हागौमोन दस्राखौबो बियो बासिनानै गावनि न'खराव लाबोनो हागौमोन जोंखौ बिदि आलथि थाबाय थायोब्ला जोङो खोन्थानायनि खामानिबो मावा दैथायहरनायनिबो खामानि मावा आलथि थाबाय थानोब्ला जोंखौ इसोरा लानायनि मा लाब जाखो इसोरहा मोनसे थांखिनि थाखाय जोंखौ लिंबोदों जिसुआ बुंदों आङो नोंसोरखौ बासिनानै आंनियाव लाबोबाय जाहाथे नोंसोरो फिथाइ थायो नाथाय जोंनि मण्डलिफ्रा दिनै मा अबस्थायाव दङ बेनिखायनो जोंनि बे गासै निड्सखौ नुनानै जोंनि मण्डलिया दिनै जागृत जानांसिगौ मण्डलिया गाहाम रादाब खिन्थानाय आरो दैथायहरनायनि खामानिखौ जोङो सिरियासलि लानांसिगौ जोङो टप प्रायरिटि होनांसिगौ जोंनि मण्डलिनि गेजेराव लुनायाबो गोनां मण्डलियाव आलासि न' थाग्रा बानायनायाबो गोनां वाल बानायनायाबो गोनां बिनि गेजेराव इभान्जेलिज्म आरो इभान्जेलिज्मनि थाखाय हाबा मावनो दैथायहरनाया जोंनि मण्डलिनि टप प्रायरिटि जानांगौ गोबां समाव जोङो थाखा फैसाखौ अनबाय थायो बेबायदि सम जागोन जोंनि मण्डलियाव गोबां थाखा फैसा थाब्लाबो जों मावनो मोननाय नङा दिनैनो गाहाम समा फोरबोनि लागै जों मावनांसिगौ मानोना इसोरनि बाइख्रआ बुंदों रमिय'नि 10:22 नाथाय बिसोरो बे फोरबोखौ फोथायाखैब्ला बिनिफ्राय हेफाजाब मोनो माबोरै गाबज्रिनो बिसोरो गाहाम रादाबखौनो खोनायाब्ला बिसोरो माबोरै फोथायनो आरो गाहाम रादाबा खोन्था जायाब्ला बिसोरो माबोरै खोनानो आरो 15 पदआ बुंदों खोथा बायग्राखौनो थिनहराब्ला गाहाम रादाबा माबोरैथो खोथा बायजाबावनो शास्त्रआव लिरनाय दं जायहा इसोरनि गाहाम रादाबखौ खोथा बायो बिसोरनि आथिंफ्रा बेसे मोजां खोथा बायनोबो जोङो खोथा बायग्राखौबो थिनहरले अब्ला इसोरनि मण्डलिया माबायदि बिक्रि जाबावनो बेनिखायनो खोथा बायग्राखौ थिनहरनाया नोंथांनि आरो आंनि दायथ' जों मण्डलिनि दायथ' आरो जोङो बे खोन्था बायग्राखौ थिनहरनायनि दायथ'आ जोंनि मण्डलिनि आरो बे खोथा बायग्राखौ खोन्थानो थिनहरनाय आरो प्रसारनि खामानि मावनायानो रिभाइभेलनि बिथाइ प्रथम हराव आं बुंदोंमोन 1980
1980 नि एसे सिगाङावनो रिभाइभेला जोंनि बिबिसिआव फैदों नागारना 1980 आव बेबायदि गेदेर जिउ सिरिमोननाय सभा खुंदों जेब्ला बिबिसिनि मण्डलिफ्राव जिउ सिरिमोनना फैदों मानसिफ्रा प्रसारनि थाखाय दावथि जादों मानसिफ्रा मिशनारि दैथायहरदों जों मिशन खामानियाव गोसो होदों दिनै जोंनि बे ओनसोलाव थानाय ख्रिस्टियानफ्रा बुजिनांसिगोन जोङो रिभाइभेल खुंनानै 22 बोसोर जाबाय रिभाइभेल खुंनायनि बिथाया जों बहा नुदों मावनायजों नुजानांगोन जोङो दिनै माबायदि मावदों जों दैथायहरनायनि खामानिखौ बेसेबां मावदों मावाखैब्ला जोङो रिभाइभेल खुंबाय थानायनि जेबो बिलिं थानाय नङा जोङो रिभाइभ जाबायब्ला प्रसाराव जों 1 नम्बर प्रायरिटि होनांसिगोन जों बेखौ मावाखैब्ला जोङो बेबायदि दुखु नांथाव मानसिफोर जागोन बेखायनो पौला गांसेनि करिन्थियान 9:16 बुंदों गाहाम रादाब खोथा बायनायनि थाखाय आंहा दुनानै लानांगौ गैया बे आंनिबो बिबानखा आङो गाहाम रादाबखौ खोथायाब्ला आंनि थाखाय हाबा आं बेखौ नेग्लेक्ट खालामोब्ला आङो हाबा all unto you हाबा बेसे दुखु नांथाव जागोन बेसे जोंनि लागै बेगार मोननाय जागोन बे ओनसोलाव थानाय जोंनि मण्डलिफ्रा दिनै जोहोलाव जाबाय आं रिपिट होनि बे ओनसोलाव थानाय जोंनि मण्डलिफ्रा जोहोलाव जाबाय मावनो हानायनि बैसो जाबाय राफुंसार जाबाय बे ओनसोलाव थानाय मण्डलिनि मानसिफ्रा जों सानो नांलिया जोंनि मण्डलिफ्रा दाबोनो दुर्बल जोंनि न'खरफ्रा दुखिया होननानै जों सानो नांलिया जोंनि मण्डलिफ्रा ग्रथ जाबाय मेच्योर जाबाय मावनो हानायनि बैसो जाबाय इसोरा जोंखौ लुखांबाय दहाय फुङावबो माकिदनियानि बाइबेल सारिखौ फरायदों मियानि फुङावनो सानाबो फरायदोंमोन माकिदनियानि बाइबेल सारिखौ माकिदनिया बायदि दुखिया मण्डलिया इसोरनि थाखाय माबोरै मावदोंमोन सोमोनांथाव जोंनि दिखियाजुलियाव थानाय गिर्जाफ्रा दिनै माकिदनिया मण्डलि बायदि जागोन नामा जोंनि गिर्जाफ्रा दिनै प्रसाराव टप प्रायरिटि होननानै गुथाय बिबिसिआवनो जोङो दिनै एग्जाम्पल जानो हागोन नामा दिनै जोङो जैथुन मण्डलिखौ रिफारेन्स लायै जोङो काउन्सिलाव बुङो नाहर जैथुनबादि हाजो खनायाव थानाय मण्डलिया दिनै फुल स्पन्सर बाङो बिसोरो 20तासोल' न'खर दङ दुखिया हाजिरा मावनानै जाग्रा अब्लाबो बिसोरो इसोरनि खामानिखौ मावदों नोंसोर मानो हाया जैथुन मण्डलिया हादोंब्ला जोंनि थुरिबारिया मानो हाया जोंनि एडेनबारिया मानो हाया जोंनि सारिपल्ली गिर्जाफ्रा मानो हाया जोंनि निनोवेया मानो हाया why not all Christianफोर all want to हाबाब जागोन अनजाग्राफोर बे इसोरनि बोसोनखौ सिरियासै ला बिबिसिआ भिजन 2000खौ नोजोर होनानै भिजन 2000खौ नोजोर होनानै जोङो प्रसारनि खामानिखौ नोजोर होदोंमोन दिनै बिबिसिआ 2027खौ दर्शन लानानै मिशन खामानिखौ जोङो मावनो आवगायदों दिनै बिबिसिजों लोगोसे प्रसारनि थाखाय नोंथांनि मण्डलियाबो ओंखारगोन नामा नोंथाङा हायो जेब्ला जोङो मण्डलिनि मानसिफ्रा फोरबोनो होनो गोनांखौ थिक होगोन आङो दा सानजौफुनि समाव गिफ्ट अफ गिभिंखौ बुंगोन जाहाथे जों कमप्लिट पिक्चारखौ जों मोननो हायो बेखायनो फै जोङो दायित्वखौ बुजिदों आबादा मोनफ्रुजोब्बाय मावग्राफ्रा एसेल'सै बे आबादा फोथारनि आबादखौ बुङाखै मानसिनि जिबनखौ बुंदों मानसिनि जिबना थैनानै थांनायखौ बुंदों सानसेयावनो 20,000सो मानसि थैयोब्ला मोनसे घन्टायाव जोङो गैयाब्लाबो 1000 जन मानसि थैयो 1 मिनिटाव गैयाब्लाबो 25 जनसो मानसि बा 20 जनसो मानसि थैयो अनजाग्राफोर बे पापनि जामिनखौ सोर लानो
नोंथां आरो आं जों बेखौ नुवाब्ला सोर नुबावनो नोंथांनि मण्डली आरो आंनि मण्डलीया बेखौ जों दायित्व लानानै जों मावाब्ला सोर मावबावनो बिसोरो बोरै परित्रान मोनबावनो सोंलु जाबाय जोङो बिसोरनि जिबनाव बे गेदेर आसाखौ दिनै लाबोनो हाबायनो बेखायनो let us revisit जोङो रिभिजिट खालामनायनि दे जोंनि जिबनफोरखौ थांफिननानै नाहरफिनि दे जों बहाबा इयुन जानानै दङ नामा बहाबा जों उन जानानै थाबाय नामा जोंनि दिखिया जुलिया एनिमल जोङो दुखिया नंबावलिया अनजाग्राफोर नोंथांना गावखौ दुखिया दासानसै जोंनि दुखिया जुलिखौ इसोरा बोखांबाय प्रेज द लर्ड जोंनि दिखिया जुलिखौ इसोरा लुखांबाय अनजाग्राफोर नोंथांमोना दुखिया सानो नाङा इसोरनि मानसिया जों दुखिया नंबावलिया नोंथांमोनखौ इसोरा लुखांबाय इसोरनि खामानियाव आवगायदो इसोरा बांसिन बे ओनसोलनिफ्राय मानसि दिहुननो इच्छा दङ किन्तु जों दैदेनगिरिफ्रा बे आशीर्बादनि फुंखाखौ होथेनानै दोननो नाङा इसोरनि आशीर्बादखौ जों ला बे ओनसोलाव इसोरनि आशीर्बादना फैनायखाय जोंनि बे ओनसोला दिनै ग्रथ जाबाय बे थावनियाव आङो 2005 सननिफ्रायनो आं फैगासिनो दङ 2005 सननिफ्राय दिनै 2023 नि गेजेराव इसोरा गोबां सोलायबाय इसोरनि आशीर्बादआ जोंनि न'खराव गोग्लैबाय बे आशीर्बादखौ बावनानै दाथा दिनै जों बहाबा उन जानानै थाबाय नामा जोङो दासिमबो पापावनो दङ नामा let us revisit जोंनि इसोरजों सोमोन्दोआ माबादि जानानै दङ ना दिनैसिमबो जोङो थलं थफं जोङो इसोरखौ माबोरै अनदों दिनैसिमबो जोङो गोसो इसिंनिफ्राय इसोरखौ अननो रोङाखै नामा ना जोङो माबोरै इसोरखौ अनदों जोंनि आत्मिक जीवन जापन खालामनाया माबायदि youngsters लाइमोनफोर जोंनि इसोरजों सोमोन्दोआ माबायदि दैदेनगिरिफोर बिमा बिफाफोर जोंनि आत्मिक जीवन जापन खालामनाया माबायदि गोबां समाव जोंनि बिमा बिफाफ्राबो फिसाफोरखौ धार्मिक जाजानो लुबैयो गिर्जायाव थांजानो लुबैयो किन्तु जोंनि बिमा बिफाफ्राबो इसोरखौ फोथायनाय खुलुमनायनिफ्राय उनसरबाय सानसेखालि खांख्राइ बिमाजों खांख्राइ फिसाजों दैयाव गेलेबाय थादों खांख्राइ बिमाया खांख्राइ फिसानि खारनायखौ नायबाय थादों बिमाया फिसानि खारनायखौ नायनायाव बेबायदि नुदों जाहैबाय फिसाया खेरा खारनो बिमाया बुंबाय खांख्राइ फिसाखौ आइ नोङो एसे सिदा खारलाय फिसाया सिदा खारनो सेस्था खालामो खेरा खांख्राइया खेरा खारनो दा खेरा खारनो सिदा खारनो हाया दाने फिसाफ्राबोथ' आजिखालि बिराद स्मार्टसै खांख्राइ फिसा खांख्राइ बिमाखौ बुंबाय अब्लालाय आयै नों खारनानै देखायदो दे नों जेरैबायदि खारगोन आं बेबायदि खारगोन दा जेब्ला खांख्राइ बिमाया खारबाय बेनिबो खेरा थांबाय गोबां समाव जों बिमा बिफायाबो बेबायदिनो जोंनि फिसाफोरखौ जों मोजां जाजानो लुबैयो जोंनो मोजां जाया फिसाफोरखौ गिर्जायाव थांजानो लुबैयो जोंनो थाङा फिसाफोरखौ बाइबेल फरायजानो लुबैयो जोंनो फराया फिसाफोरखौ जौ दाब्ला बुङो जोङो जौ लोंफ्राङो फिसाफोरखौ जोङो बिदि निसा दाबायनो जोङो बाहायो फिसाफोरखौ प्रार्थना बिनो दोननो जोंनो बिया माबायदि जाखो बेलाय जोंथ' डेफिनेटलि खांख्राइ बिमा बायदि जाबाय जों माबायदि बिमा बिफा जों जादों जोंनि आत्मिक जीवन जापन खालामनायालाय माबायदि खांख्राइ बिमा बायदि जाबाय नामा जोंलाय जों खांख्राइ बिमा बायदि जाबायब्ला जों बे फिसाफोरनो मोजां आदर्शखौ होलांनो हानाय नङा साबधान जा फिसाफ्रा एभ्रि मुभमेन्ट नोजोर होबाय थायो जोंनि रायनायखौ आंनि फिसाया आं जेब्लानो प्रार्थना खालामफायो आंहा 7 बोसोरनि फिसाला दङ क्लास 2 फरायो आं एभ्रि मर्निं आंखौ चेक खालामो नों प्रार्थना बिबायना बियाखै एभ्रि मर्निं बे बिखानांगौ कम्पलसारि
आरो आं सानफ्रोमबो आं गथ'नि थाखाय प्रार्थना खालामो आंनि इसोरनाव प्रार्थना बेनो आफा बे देरोब्ला नोंखौ गिग्रा जाथों नोंनि हाबाखौ मावनो गोसो जाथों नोंनि इच्छाखौ बे गथ'नो सोनानै हो गासै धोरोमनिफ्राय गोजानाव थानानै धोरोमनिया जिउ खांथों नोंनि गिफ्ट्स एन्ड टेलेन्टजों बे गथ'आ देरथों सानफ्रोमबो आंनि प्रार्थना जों बिमा बिफाया जों गथ'नि थाखाय प्रार्थना खालामनांगोन अनजाग्राफोरजों बिमा बिफाया जोंनि जीवन यापन खालामनाया माबायदि जोङो जोंनि मावनाय खुलुमनाय सिबिनायफ्रा इसोरनि हास्थायनाय बायदि जादोंना जायाखै जोङो मिशन हाबाखौ माबोरै मावदों ना जोङो बिसोर एक्सारसाइज जों मावदों the church exists to do his mission मण्डलिया इसोरनि मिशन खामानिखौ मावनोसो थांनानै दङ जोंनि मण्डलिया मिशन खामानिखौ मावाब्ला जोंनि मण्डलिया मिशनै दैथायहराब्ला जोङो गोथै मण्डलि अनजाग्राफोर जों गोथां मण्डलि नङा जों गोथै मण्डलि जों मण्डलिया मिशनारि फाथायनो हायाब्ला जों मिशनारि फाथायनायखौ गोसो होआब्ला जों गोथां मण्डलि जानाय नङा जोंनि मण्डलिया ग्रथ जानाय नङा जों गोसो होनांगोन जोङो गाहाम रादाब खिन्थानाय बिबानखौ माबोरै जों मावनानै दं जोंनि बरसाया इसोरनियाव ना जों मानसिनियाव खालामदों जोङो फोरबुनो होनो गोनांखौ फोरबुनो जों माबोरै होदों फै दिनै जोङो दिन थानायावनो फोरबुनि थाखाय सिन्था खालामदों फोरबुनि थाखाय जों मावदों बे गिफ्ट अफ इभान्जेलिज्मखौ जोंनि जीवननि core value होननानै लादों मण्डलिनि टप प्रायोरिटी होननानै आंनि जीवननि प्रायोरिटी होननानै आवगायनि इसोरा सानसे जेब्ला बे बुहुमाव जोंखौ लांनो फैगोन वेल डन एन्ड फेथफुल सार्भेन्ट बुंगोन जायफ्रा आत्मा बासायो बिसोरनो जीवननि किरिटिखौ होगोन जोंबो बे जिसुनि जोंनि लागै दोननाय मोनबा रोखोमनि गिफ्ट क्राउनफोरखौ मोननो दे जोङो फेथफुलै मावलांदोंनि फेथफुलै जोंनि रेसखौ खारदोंनि मण्डलिफोर उन्दुनायनिफ्राय सिखांफिनदो मुलुगा जोंखौ दिनै नेनानै दं दिनैनि बे फुंनि सेसनाव इसोरनि रावखौ खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव बोर लाबोदोंसै प्रार्थना खालामो अनसुला इसोर जिउ आफा जोङो नोंखौ हामबायहोयो नोङो जोंनि इसोर नोङो जोंनि प्रभु जोङो नोंनियाव प्रार्थना खालामदों आफा नोङो जोंनो गिफ्ट अफ इभान्जेलिज्मखौ होबाय बे गिफ्टखौ नोङो जोंनो होनायखाय बे गिफ्टखौ जों लानानै जोंनि मण्डलिया मिशन खामानियाव गोसो होनो हानाय बायदि नों आशीर्बाद खालामदो नोङो गोख्रैनो फैसिगौ आफा मावनांगौआ गोबां दंबावथारो आफा जोंनि जीवनखौ नों थुलुंगा होदो जोंनि मण्डलिखौ नोङो मेगन खेवनानै नायनो सहाय खालामदो आफा जोंनि दंनायफोरखौ नोङो होनो बोर होदो आफा बे गासैबो आरज हामबायहोनायजों जिसुनि मुङाव आमेन हामबायसै Ganda.